क'क्राझार जिल्लानि आथियाबारि रेन्जनि सिङाव थानाय गासै 11टा गामिया रानसाव जाबाय। दा बेयाव दमकलनि दै रानबाय आरो बे दैसानि निजिरा निजिफोर बिसोर रानजोब्बाय। अखाया गोबाव सम जाबाय हायिया। बे अखा हायिनि थाखायनो हायार सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो। फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स, स्प'कन इंलिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन। बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं। आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गबिन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन। गबिन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन। रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन। बेफोर दिनै दुखुनांथाव दै गैयि अबस्थायाव बे जायगानि मानसिफ्रा भुगिनांबाय। दा जोङो दिनै बे 11टा गामिनि जेसेबां दुखुथिया न'खरफोर बे न'खरफोरनो दै होनो होननानै जोङो दाखालि 16 थारिखनिफ्रायनो जोङो बे जायगायाव दै रानबाय थादों। दा दिनै जोंनि बे सालबारि गामियाव दङ। दा सालबारि गामियाव इतिमध्य दैखौ जों रानखांबाय आरो दा जोंनि साहाजाय मोननैसो गामि दंबायो। दा दसे थानानै ट्राकआ फैबा रानबावगोन। दा बे जायगानि रायजो राजाफ्रा जोंनो खोन्थादों जे बे जायगायाव दै लोंनो गैया, मोसौ मोसानो दै होनोबो गैया, दुगैनो मोना, ओरैनो देहा मोदोमफोरखौ खुनुरुखुम माने फुगारबायनानैसो थासै बे बाथ्राखौ बुंदों। जिब जुनार लोंब्ला मानसि लोंमोना, मानसि लोंबा जिब जुनार लोंमोना, आधा आधा जिबना ओरैबायदि माने दुखुथिया भाबै माने माबा दिन खाथायनांबाय। बे बाथ्राखौ रायजोफ्रा बुंबाय थादों। दा बिसिनि बुंनायखौ आङो खोनानानै आङो क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि DC प्रदीप कुमार त्रिपाठी आरो ADC शुभम आदित्य बरा लोगोसे PECनि एक्जिकिउटिभ इन्जिनियार सरगियारि बिथांमोनजों सावरायनानै ज'नो बेयाव दै राननायनि बेब'स्थाखौ खालामनाय जादों आरो बिथांमोनहानो बे टेंकारखौ हरनाय जादों आरो दा सानफ्रामबो जोङो दैखौ रानबाय थादों। दा आं सानो बे दै राननाया जास्ट मोनसे इमारजेन्सि मोनसे रिलिफ बियो, मुर्त टाइमनिल' बे रिलिफ बियो, बे पार्मानेन्ट सलिउसन बे जाया। दा दसे टाइमनि थाखाय रायजो राजाफोरनो एसेबाबो जोङो एसे हुंखा सुंनो होननानै बेखिनिखौ मावनाय जादों। दा जोंनि बे जायगायाव पार्मानेन्ट सलिउसननि थाखाय मोनसे दै साप्लाइनि मोनसे सेन्ट्रेलनि मोनसे स्किम दङ जल बर्डनि। दा बे स्किमा दाबो इमप्लिमेन्ट जायाखै। दा बे कन्ट्राक्टरा मोजाङै दाबो मावफुंनो होआखै। बेयाव बे खामानिया आद्रा जानानै दं। दा बेयाव साक्सेस जायोब्ला बे जायगायाव पार्मानेन्ट मोनसे सलिउसन फैगोन। दा बे सलिउसन फैनायनि सिगां दा जिहेतु एक्युट जाबाय प्रब्लेमा, खोब दुखुनांथाव जाबाय माने जोंनि समस्या। बेनिखायनो इमिडियेटलि बे जायगायाव बे दैनि स्किमा राननायनि सिगां जाहाथे प्रत्येक गामियावनो जाहाथे गंनै गंनैसो थारा पाम्प जाहाथे लगायना होयो। जों बेखौ जिल्ला बेंगिरिजों जों सावरायगोन, जिल्ला बेंगिरिजों खावलायगोन आरो बे जायगायाव दै मोननो नांगोन। रायजो राजाफ्रा बयबो दैखौ मोननांगोन। आरो जोंनि देरसिन जेंनायानो दै गैयाब्ला जों थांनानै थानो हाया। ओंखायनो जों बे देरसिन जेंनाखौ फोलोमनानै लानो हायाब्ला जोङो जिउ खांनो हानाय नङा। जोङो दानि दिनाव जुदि दै मोनलोङैनि थाखाय दै गांहाबनानै जुदि थैनो गोनां जायोब्ला बिराद दुखु गोनां जायो। बेनिखायनो बे जायगायावबो जों जाहाथे एसेब्लाबो जों जाहाथे सहाय होनो हायो। बेखायनो बे माने DCखौ बुंनानै जोङो बे
दैनि साप्लाइनि बेबस्थाखौ जों खालामनाय जादों दा माने मानब सेवानिफ्राय देरसिन सेवा जेबो गैया देरसिन सेवा ग्रेटेस्ट माने सार्भिस इज हिउमेन सार्भिस होनना बुंदों देयर इज नाथिं शर्ट अफ देट बेनिफ्राय देरसिन जेबो गैया बेनिखायनो जोंबो जाखि मावदों बे मानब सेवानि थाखाय मावनाय जादों आरो बे मानब सेवानो देरसिन धर्म मानसिनि देरसिन धर्म दा जों बे देरसिन धोरोम बेखौनो सानना लानानै जों बे आइ आफा गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बि जेबो रोङा एखेबारे दा बेबायदि अबस्थायाव जों फैनानै दै होफैनो हाबाय एसेब्लाबो जों गोसोखौ मोजां मोनबाय सान्थि मोनबाय दा जों बिदिनो मोजां मावनांगौ रायजो राजाफ्राबो जों माने जोंनो आशीर्बाद होगोन दा रायजो राजानि मोजां मावनो हायोब्ला हिउमेन सार्भिस नायोब्ला गोसोआव मोजां मोनो थुलुंगा मोनो आरो बांसिन मोजां हाबा मावनो थाखाय गोसोआ माने जावरिखांनाय फैयो बेनिखायनो जों मोजां खामानि मावनांगौ रायजो राजाखौबो जों खावलायो जाहाथे बयबो आरो आफादफ्राबो बयबो जाहाथे रायजो राजानि बे दुर्जग समाव जाहाथे सहाय खालामो जों बयखौबो खावलायो बेयाव खुनु बेयाव आफादनि पार्टिखौ जों लाखिनो नाङा खुनु जों माने जोंनि गेजेराव हानजानि जोंनाव डिफारेन्स जों लाबोनो नाङा जोंहा जे मोनसे दुर्जग जाबाय मोनसे खैफोद जाबाय बै खैफोदखौ जों बोरै जों माने मोनसे फुंखा सुंनो हायो बेनि थाखायसो जोङो बयबो सहाय होलायनांगौ दा जों बयखौबो खावलायो दा दिनै एफा गिदिर दुर्जग जाबाय बेनिफ्राय देरसिन जेबो दुर्जग गैया जों सानना लायो दै मोनलोङै दै गैयै दुगै मोनै बेथ' गिदिरथारना माने दुगैयो सप्ता खनसे गाहाम सोरबा दुगै मोना बे अबस्था आरो गथ' गथायफ्रा स्कुल थाङो बिसोर फैनानै स्कुलनिफ्राय फैनानै बे दुगैनो मोना माने मोदोमखौ फुगारबायनानै थायो दा बेफोर गिदिर समस्या दा बेनिखायनो जों बयखौबो जोङो दिनै खावलायनो लुबैयो जों जाहाथे बयबो सहाय होलायलायो बयबो जों गेजेराव पार्टिखौ लाखिलाया जों बयबो अनलायलायनानै थालायलायो मोजाङैनो जोंनि देहा गोग्गो जानांगोन गोग्गो दै मोनलोंनांगोन जोङो थाजिम जानांगोन जों देहा जों बेखौ लुबैयो